खाना खत्म हो गया बढ़िया बढ़िया कितना का इनकम होता है बोलिए कुछ वाह कुछ नहीं बोला नमाज़ है जबरदस्त पिक्चर क्या है खाना New Haflong Railway जोबोर गिदिर दैबाना जादोंमोन मोनानायनि गोजांहांबाय एकदम गुबुननिख्रुइ एसे थान्दासिन आरो नैबेखौ बे आसामनि स्कटलेन्ड होननानै मिथिनाय जायो yes जोबोद समायना सावगारि बै नुहुरनाय औवाया खोब मोजां समायहोयो गोजाननिफ्राय नुहुरनायाव औवाया थसे लागैनो सिदाखा वाव औवा मिजि बिलाइया जोबोर समायना नुहोयो आरो गोजाननिफ्राय नैबे दाखालिबाव अखा हानायाव लेन्डस्लाइड जानाया नैबे नै नायनानै ला हाल दंफां दंमोन बे खामानिफोरा दाबो प्रग्रेसाव दङ खामानिया सोलिगासिनो आगोलनि माबाखौ दाखालिबाव जानाय लेन्डस्लाइडखौ फाहामगासिनो दङ बाराबो जुर होनो हाया नैबे लेन्डस्लाइड जाबाय थायो पाहार एरियानि थाखाय बेनि थाखायनो समा एसे गोबाव लादों नायदो गाइस मान लेन्डस्लाइड जादों बेखौ जिसिबिदिसो थाखो गाखोनानै जिसिबिदि जावख्लाबनाय जादों बेखौ सेन गारि लांनानै नायनानै ला बै नाहरलाय औवाखौ जिबायदि समायना नुयो औवाया वाव मासिम मोजां समायना मारनाय पापा जि गुसु बार फैदो बढ़िया Haflong नमाज़ है कोनिबा नामा আছে নেকি आरो हाबलायसिगोन आरो गफानि हाजोनि सिङावनो बनायदों ना बुस्थुखौ बिसोरो हाबलायसिगोन गफा गफा मोनलायसिगोन नै नङा आरो बे हाजोनि सिङाव थांथारनांगोन ना जोङो न'गा हाजो गोजासो इमान हाजो थांनाय जादों जोंना पापा सोरगिदिं हाजो खादे नौकरी आप लोग का महीने में कितना पकड़ मिलता है 10-12 किधर से लाए दुकान से उधर है बिराद नायथावनालाय जागाय आयु लाइभआव फार्स्ट टाइम आरो ना लाइभआव फार्स्ट टाइम बेबायदि उनाव फैनायाव नुवासै लाइभआव फार्स्ट टाइम बेबायदि पाहार सा थांनाया नै दलं मोनबाय दलं हेभि बै नोगोरा बे बिसोरनिया दिमा आसामनिया नोगोरा बे गोजौ पाहार गोजौ दङ बिल्डिं गोजौ गोथौ गाहायथि खमसे खम जोङो 50 मिटार गोजौआव दङ आरो हानि लेभेलनिफ्राय बारगोनसो खोमा 100 जागोन 100 जागोन नायनानै ला बोरैबा नांखागोन आरोना थानाय नङा मान गोदोर दैसा फिसा मानसिफोरा बै नै बोरै ख'आव रोगायो नायलाय जुम खालामनो हायोबा जुम लानानै बिसोरो कमला नले माबा मोनसे लायगोन आरो बिसोरो बारियाव मोबाइल गिर जाएगा मोबाइल पर आता इसलिए पकड़ रहा हूँ मोबाइल ऐसा था मोबाइल इतना जरूरी है मोबाइल गिर जाएगा तो वो जंप कर जाएगा ऐसा ही होता है ऐसा ही होता है
बहुत अच्छा लगता है ना ऐसा जगह देखने से सो जाता है गुफा बाकी ने तो कहाँ जाएगा गुवाहाटी